दुब्बा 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 खुमा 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 सौख्रुब्ला सौख्रुब्लि जोख्रुब्ला जोख्रुब्लि हे दुब्बा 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 दुब दिनैबा हले आं बुहुमनिफ्राय बिराद गोजानाव थांखागोन आफि नोंहावा हाथायाव थांबाय दे ओंखारबोदो न'निफ्राय औ थांबायथ' आरो नोंहावसोआ बाहेराव फैदो ओंखारबोदो बेसेथो लाजिबाय थानांगौ जाखो आफि लाजिनो ओंखारदों आरो हासुदैखौनो मोखांज्राव गारलानायखाय दे बोरैबा गारलाफ्लांदोंसो दा बेखौनो सानबाय थायो ओमफ्राय आफि फिसौनि जगारखौलाय खालामबायना खालामाखै आंनो फिसौ नांसिगोनहाय आफि आरो फिसौफोरखौ थाब थाब खांनानै थाब थाब सिख्ला जानानै थाफिननांगौ नङाबा बैसोआ बारा जाबा गाज्रि आफि हा माब्लाथो खोनागोन फिसौनि मोजां खबरखौलाय आयो बहा थांनो नागिरलायखो रायलायफुनायावलाय नोंनि थाखाय फिसौ जगार खालामनानै लाबोनो फिसौ जगारखौलाय बहा खालामहैनांगौ जाखो नोंलाय फिसौखौ जानला मानला नांगौ होनबानो मोनो आरो डाक्टराव थांनानै सोंहैनि आं खेबसेनो फिसाखौ माब्रै खाङो माब्रै जोनोम होयो बेखौ डाक्टरनाव सोंनानै फैनि आं बालनि नंनायनि नङिनि फिसौनि जगारा जादोंना जायाखै बाल आफि आफि बहा थांनो नागिरमारखो नोंलाय आयौ बाला खिनोबो थांनो मोनला नामासै हे बाल बुरिजों सान्थियानो गैला नङैनि फिसौ जगार खालामबायना खालामाखै मा सोंनाय जायो बेफोरलाय बालनि बमब्रखौसो रागा जोंबाय आं मासथिनि फन खालामहरनि र' आयौ बहा थांलायखो बेलाय एमाव राजाया एमाव राजा मा जाखो फामे आब' एमाव राजाया बै जौखौ लोंजोब्बाय बायदि मोनबाय आं बबेनि जौ मोनलायखो बेलाय आरो एमाव राजाया जौखौनो लोंफेरा नै बथला खालिसो जानानै दङ आब' आइया गमै सन्थ'लानो होननानैसो होदोंमोन लोंमारदोंसो नामासै मानसियालाय माथो मानसियाबो गैया दासो दंथारोमोन हायाव उन्दुनानै मिनिबाय दङमोन मेथाइ खननानै फेरायखायनो आङो नारें सेबनानै लानानै फैदोंमोन आं नारेंनि बिदै आयै जौखौ लोंबायबा सेसखासैहाय बहा थांखो बेलाय बाइकबो गैला आब' आं बाइकखौबो नायदोंमोन गैला बे जौ लोंनानै बहा थांखो जौ लोंफेरै मानसि आरो गारि लानानै थांबावदोंसो दायो फन हरलाय हेलौ आंखौ हाया बायदि मोनदों नामा नै माथो बारियाव नांलायगासिनोसो दङ मा जालायखो आरो आच्छा नार्जि बुदां रेडि ना आं रेडि नङालै मानोब्रा बमब्रमा नोंहा मानसि नागिरना मोनला आरो इन्टारभिउ लानो बे नार्जि बुदांखौसो मोनबाय आरो आजिखालि मानसिफोरा बेफोरबायदि आबां जाबांफोरखौसो नायो बेनिखायनो इन्टारभिउ लानो फैबायब्रा जों आरो नार्जि बुदांनि काहानियाबो इसेबां फिसा नङाथ' खिथुआव पाइप लगायनानै खि दिहुनलायनाय मामुलि बाथ्रा नामा अब्लाबो आं जोबोद उसुबिदा मोनदोंलै बेफोरलाय प्राइभेट खोथासो आजिखालिनि जुगावलाय मा प्राइभेट जानानै दंबावोब्रा गासिबो खुलुम खुलासो जाजोब्बायलै जागायनोसै लाजिनालै नार्जि बुदां खायसे मानसिफ्रा इन्टारभिउ लाजानो मोनियावसो गाबो नोंहा आरो लाजियोसो होद आं इन्टारभिउ लाजानो बायोलै आं आरो इन्टारभिउ लाजानोबो लुगैया ओमफ्राय बे नार्जि बुदांखौ लास्लायस्लाय आंखौनो लानो हाया नामा नोंनि सोंनायनि फिननाया गासिबो आंनावनो दंजोबो नाङा र' नार्जि बुदांखौ फकास खालामगोरनि ओइ केमेरामेन दे रेडि ना आंथ' रेडिखा दे नार्जि भाइ जागायनोसै आच्छा नार्जि बुदां गिबियावनो जोंनि लाब्रा बड' कार्टुन रादाबाव नोंथांखौ बरायग्रोनाय थाबाय नाथाय आं बरायबाबो गोजोननाय मोनाखै आच्छा दे जेबो नङा जायखिजाया नोंथाङा इन्टारभिउनि थाखाय रेडि जाबाय बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय थाबाय आच्छा नोंथाङा बुंलाय दाखालिसो जालांनाय जाथाय माने खिनायनि जाथाया माब्रै सोमजिनाय बेखौ नोंथाङा बुंनो हागोन नामा फंनैसो ओहो आं फंसेबो बुंनो हाया आच्छा बेखौ बुंग्रोदो नोंथांनि खिनाया माब्रै सोमजिनाय दाखालि इन्टारभिउ लाफुबाय थानायफ्राबो फन हरबाय थायो दे नोंथाङा फोरमायदो माब्रै दाखालि खिनाया सोमजिनाय आंनाव खिनाया दाखालिल' सोमजियाखै खिनाया आंना उन्दैनिफ्रायनो फैफाखादों मानो बार फन खालामदोंब्रा बेलाय फन खालामफेरि मानसिया आं बिराद बिजि इन्टारभिउ लागासिनो दङ आं आरो न'आव नोंनि बिमाया आंखौ इन्टारभिउ लागासिनो दं मिथिबाय मा इन्टारभिउ लादों नोंखौलाय बेनो फिसौआ माला जगार खालामगोन फिसौआ जगार खालामबायना खालामाखै
फिसौ जगार? फिसौ जगार खालामनो होगासिनो जोंखौ। आइनि बिमाया बुजायनोबा बुजायहाय, नङाबा बिखुनजोबाबो नांलायगोनसो आं। ओरैनोबा बिहामजोफोरा बिखुनजोजों नांलायनाय बदना मोनखायो। बे बदनामखौ लागारनांगोन आं, मिथिबायना, नांलायनानै। दोनथ', न'आव थांनानै रायलायहैगोन आं। माहाय बमब्रमा, मोजां खबर मोनसिगोनानो नामा? थैद, मोनालै। आच्छा, नार्जि बुदां मायाव थादोंमोनलाय? आं मिन्थियालै। सरि, बावदोंसो आंबो। आच्छा, नार्जि बुदां दाखालि जे हस्पिटालाव लांलायनाय जादोंमोन, मानि थाखाय लांनाय जानायमोन? उदै गाज्रि जानायनि थाखाय। आच्छा, उदैया मानि थाखाय गाज्रि जादोंमोन? माइरं खामनायखौ जानानै लाफ्लांदोंमोन। नोंथाङा माइरं खामनायखौ सिनायाखैमोन नामा? ना सिनायनानैबाबो जानायनो होननानै जानायना नायदों? एक्सुवेलि आं सिरा गोसोम होननानै सानदोंमोन। आच्छा, सिरायाबो गोसोम थायो होमबा? बेखौनोथ' आंबो मिथिया। सिरा गोसोम होननानै आं माइरं खामनायखौनो जानानै लाफ्लांदों। आच्छा, बिनिखायनो नोंथांनि उदैया गाज्रि जादों नङा होमबा? औ, माइरं खामनायखौ जाना लाफ्लांनानै आंनि उदैया गाज्रि जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों। र' नोंथां, नोंथांनाव गुबै बाथ्राखौनो दाबो सोङाखै आं। आंथ' गासैबो सोंनायनि फिननायखौ होबायानो माथो। माने हस्पिटालाव लानानै थांखांनायनि उनाव नोंथांखौ मा खालामबावनाय? माने नोंथाङा मा जाहैबावनाय हस्पिटालाव? थैद बमब्र, मा सोंबाय थायोब्रा? इफोरखौ इडिटिंआव दाननानै हो दे। बे गेजेर गेजेर माबा बिहोनख्ल'नायफोरखौ खोनाबायना? जागोन सार। आच्छा, नार्जि भाई, नोंथाङा बुंनो हागोन ना दाखालि मेडिकेलाव थांनायनि उनाव नोंथांखौ मा खालामनाय, बा नोंथाङा मा थासारिजों मोगा मोगि जाहैनाय मेडिकेलाव? मेडिकेलाव थांबाय, डक्टरजों लोगो हमलायबाय। डक्टरजों लोगो मोनलायनायनि उनाव मा जादों? दे, फिननायखौ होदो। डक्टरखौ लोगो मोनखांनायनि उनाव डक्टरा मा होनखो? मा होननांगौ आरो, मुलि लिरनानै हरबाय। आच्छा, बे मुलि लिरना हरनायनि सिगां आरो डक्टराव थांनायनि उनाव बै गेजेर ससेयाव मा जानाय? गेजेर ससेयाव डक्टरजों रायलायदों। डक्टरजों रायलायनायनि गेजेराव मा जानाय? डक्टरजों रायलायनायनि गेजेराव मा जादोंमोन? औ, मा जादोंमोन? डक्टरजों रायलायखांनायनि गेजेराव जेबो जायाखै। डक्टरा जिरायनानै दंमोन, आंबो उन्दुनानै दंमोन। बै खोथायानो, नोंथाङा मानो उन्दुनानै दङमोन? डक्टरा आंखौ चेकआप खालामदोंमोन। आच्छा, बे चेकआपखौ माबोरै खालामदोंमोन? नोंथाङा मालाबाफोर लोमजादोंना लोमजायाखै? आंबो मानसिसो, दंफांथ' नङा, आंबो लोमजायो। अब्लाथ' नोंथाङाबो डक्टरनाव थांदोंमोन नङा होमबा? आं बांद्राय डक्टरनाव थाङालै, डाइरेक्ट मुलि बिनानैसो लाना फैखायो आं फार्मासिफोरनिफ्राय। अब्ला नोंथांनाव डक्टरनाव नायजानायनि जेबो एक्सपिरियेन्स गैया नामा? दङ। उन्दैयाव खेबसे नायजादोंमोन आं। बै समाव डक्टरा नोंखौ माबायदि नायनाय? नोंसो आंखौ इन्टारभिउ लाफिनबाय माथोलाय नार्जि बुदां। बिदिया जायालै। नों बेफोरखौ दाननानै हो दे। जागोन दे। बेथ' दानसोरांसो नङा आरो? औ, आं दानसोराङानो। माबोरै मोनफैखो नोंलाय बमब्रमाजों? आं बमब्रमानि दा जुनियर एसिस्टेन्ट। आं इन्टार्नशिपआव दङ, बिथांनिफ्राय खामानि सोलोंगासिनो। दे, मोजां, उनफोराव मोजां निउस लाबोबाय थाबानो जाबाय। नाजागोन। आच्छा, दे नार्जि बुदां, आं थोंजोङै सोंनोसै। नोंथाङा पाइपजों खि बख' जानानै गोसोखौ बोरै मोननाय? मोजां मोनदों, उदैखौ रेजें मोनदों। आच्छा, जेब्ला पाइपखौ सोदोंमोन नोंथांनि खिथुआव, अब्ला गोसोखौ बोरै मोननाय नों? बोरै मोननांगौ जाखो? जेबो मोनाखै। आच्छा, दे बिदिब्ला नोंथांनिफ्राय गोबां खोथा मिथिना मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय। जानो हागौ लाब्रा बड' निउस नायग्राफोराबो नोंथांनि फिननायखौ खोनानानै गोसोखौ एसेबाबो मोजां मोनबाय। नाथाय आं गोसो मोजां मोनथावथाव मा बाथ्रा बुंखो? नार्जि बुदां, बिदि बुंनाङाब्रा, गोजोन्थों होननानै बुंदोब्रा। बेखौबो दाननानै हो दे। जागोन सार। दे, आं होनफिननोसै दे। जानो हागौ लाब्रा बड' निउस नायग्रा रायजो राजा नोंथांमोनाबो नार्जि बुदांनि फिननायखौ खोनानानै मोजां मोनबाय। लोगोसे भिडिअखौ नायबाय दङबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो हायोबा कमेन्ट मोनसे बा लाइक मोनसे होनानै गालांदो। गोजोननाय थाबाय, गोजोनाखैबाबो। बिदि नङालै नार्जि बुदां। दे होनफिन, गोजोन्थों होननानै बुं। आच्छा, गोजोन्थों नामा? दे, गोजोन्थों। माने गोसो मोजांजों गोजोन्थों होननानै बुंदोब्रा। गोसो गैयाबाबो गोजोन्थों होनथारनांगौ नामाब्रा? औब्रा, जास्ट फर्मेलिटिसनि थाखाय। देब्रा, बुंदो गोजोन्थों होननानै। आच्छा दे। केमेरानिथिं नायनानै बुं मोजांनो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननि चेनेलाव आंखौ इन्टारभिउ लानायनि थाखाय। जाथारबाय। गोजोननाय थाबायलै, बिराद मोजाङैनो। नोंलाय गोजोनखासिगोन ना, इन्टारभिउखौ मोनबाय नालाय। आंखौबो मालाबा लाफैदो, बिराद मोजां सोंनायनि फिननाय होगोन आं। हाबां, जागोन दे, नोंखौबो मोजाङैनो इन्टारभिउ लागोन आं सानसे।
दिनैनि थाखाय फैथ'बाय दे जों बालनि बे न'आव दसे समबो थानो सुखुलां बुरिनि फिसौनि दावराव खालामनायखौ खोनानानैनो खोमायानो आलौजोब्बाय आंना फारसेथिं बमरुखौ गारनानै थांनोबो बाग्रा जाबाय बमरुआ इसिबां गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि सङो बेफोरबायदि सनानि बिदै होग्रा हौवाखौलाय बोरै गारनानै थांगोन दे आं उनावबा मोनगोना मोना आं बेफोरबायदि हौवा आइहो बाला आं बमरुखौ गोसो थोमारबाय नामासै लाजिलायलांबाय आं आयो आफि बेवहायलाय मानो जिरायबाय थाखो बे फायखानायावलाय सिखारदो आरो दुगैदो दे मानो आं सानफ्रामबो दुगैयाहाय मा दिनै आंना दुगैनायनि बार नङा आयो दुगैनायनिबो बार थालायो औ जेरै मानसिफोरनाव निरामिसनि बार थायो सोरबा बिस्थिबाराव बेदर जाया मंगलबाराव बेदर जाया शुक्रबाराव बेदर जाया ना जाया सोरबाया देवबाराव जाया सोरबाया सुनिबाराव जाया बेफोरबायदिनो थायोना थिग बिदिनो आंबो दुगैनायखौ बार हिसाबै बार दुगैया आरो दिनैलाय मा बार दुगैलायो दिनै सनिबार आरो सनिबाराव दुगैया आं हाबाब सनिबाराव दुगैया होमबा नोङो मानो दुगैया जानांगौ जाखो हिनजाव मानसिया सानफ्रामबो दुगैनांगौ आफि दुगैदो बमरो फिसाया फैबा बमरो फिसाजों हाथायाव थांफाबानो जाबाय मानोबा हाट मंगलाव थांनाङा होमबा आयौ नंगौ नामा बाजाराव थांनांगौ ना होमबालाय दुगैनोसै आं सनिबाराव दुगैयै मानसियानो हनै दुगैनो ओंखारलायबाय माले अमा राजा दादागिरि नामा हाया सानदों नामा मा नों आंखौ रेजेंआव लादों नामा मा नों आंखौ गिलिराव लायाखै नामा नोंनि थाखायनो आं खावसे बरबाद जाबाय मिथिबायना दिनै नोंनि खर'खौ दोला होजोबगोन आं देलाय माबायदि दोलायो आंबो नैबे मैजों नोंनि उदैखौ सुफ्लंनानै उदैनि बे बिबुखौ माला गानगोन आं माला आंनि उदैनि बिबुखौ माला गाननो ना नोंनि खर'खौबो थबस्र बस'नानै हेलमेट बानायगोन आं हेलमेट देलाय बानायलाय माबायदि हेलमेट बानायो देलाय नोंबा आंनि उदैखौ माबायदि माला गानो नायनि आं नोंनाव खर'आनो गैला जाबा माबायदि माला गानगोन नोंलाय हो आंनि बिबुखौ आरो नोंलाय नोंनि उदैयाव बिबुआनो गैयाबा माबायदि आंनि खर'खौ हेलमेट गानगोन नोंलाय आयौ जाबायसै दे बारा नांलायबाय थानांला सानस्रि आंखौ बासायनायनि थाखाय थेंक्रु नाथाय नैबे थफिरामजों नांनो हो आंखौ बे थफिरामा बांद्रायदों नोंनालाय बिराद खम जादों नामा हो सौगासिनो सौनानै मेगन थाइनैखौ गला होगोन आं आंबो मालाय नायनानै थाबावगोन नामा मेगनानो गैलाबा माजों नायनानै थागोन नोंलाय मिनिलायगासिनोसो होमबा मा मिनिखो जों नांलायदोंसो हैद नांलायाखै जों मिनिबायसो जों नांलायबाय थानायानो ओइ जारा फाग्ला फिसालाया जौ बथलसेखौ लोंनानै बहाबा बाइक लानानै खारबाय उदिस लादों नों बेफोरखौ सोर होखो बेनोलाय जौखौलाय कन्ट्रलानि जौ बथलखौ लोंनानै खारबाय नंगौना नङा मा नङा जानांगौ जाखो बिफाया मावनो हायै खामानिखौ फिसालायानो मावबाय नामाब्रा आयौ बिदिसो होनबावबाय आरो नों फिसाला जौ लोंनायखौ नायगिरि थां माबार नोंसोरालाय माब्ला मोनफैखो माबा मोनसे जाखाथारदों बे साननानैनो फैदों आं नंमारगौसो फाग्ला बायदि रोनावगासिनो मा आं फाग्ला बायदि रोनावदों नामा नोंनि नोमाया आंखौ मा मा खालामदों सोंलाय नोंनि नोमानाव नोंबो मालाय सन्थलाखौलाय मानो गय बिदांजों खुबैनानै बिहुस जाहोनांगौ मा सन्थलाया बिहुस जानानैसो दङ होमबा माथो बे फाग्ला थिउरियानो बिहुस खालामदों आरो बेनिखायनो साजा होनो थाखाय आइया गाहायाव फान सानानै दोनदों बेखौ ओंखारनो हायि बायदि मानो बेफोरबायदि नों अमा राजा जुदि सन्थलाया माबा मोनसे जानांगौबा मा जागोन दे जाया दे जाया गय फिथाइजों रावबो थैया लादा खालाम बै गोजौनिफ्राय गय बस्थासेखौ नोंनि सायावबो गारनानै होबा नोंबो थैहाबनानै थागोन आरो सन्थलाया मोजाङैनो दङ ना डाक्टरा नायनानै थांबाय मोजाङैनो दङ दे बाप्पा ओइ अमा राजा डेन्जार बुस्थुलै नोंबो बेखौ बै गोजौआव दोनबाय थानायानो मोजां जादोंमोन समसि नों गाज्रि खालामबायना फानखौ बोखाना होफैनाया ओइ एरनानै होसिनांला नोंबो बेयाव गसंनानै थाबाय थागोन ना फिसालाखौ नागिरहैगोन रले र' बोरायफोर जौ बथलालाय माथो आंनि खाथियाव गैया माथो बुंबावनो जावैसो एमाव राजा फिसौआ लोंनानै बहाबा खारबायनो हे गसाय मा होनखो आयै जावैसो सना मा जालायखो ओइ बिफा नै जावैसोआ माबा जाबाय जावैसोआलाय मानो बिहुस जालायखो माइब्रानि जौखौ एमाव फिसौआ लोंनानै थांबाय बेखौनो खोन्थादोंमोन आं माथो बिहुससो जाफिनबाय मानसियालाय माथो मोजाङैनो दं जावैसो सिखारदो दे सिखारदो सन्थला मा जाखो बे दाबो सिखाराखै नामा सिखारबायमोनहाय आइ सोमस्रि सिखारनाय लोगो लोगोनो जौ बिदैखौ सोंदों आं गैया होननानै बुंनाय लोगो लोगो माबा बिहुससो जाफिनबाय मिथिखाबाय आं जौ गैया होननाय खोनानायखाय बियो जाबाय बियो जौ मोदोमबासो सिखारसिगोन बियो आयो होमबालाय बिफा थांलाय जौ नागिरना लाना फै दालाय बहा मोनबावगोन माइब्रानि जौखौलाय
जायखिजाया जौबानो जायो बेनो औ आं नागिरना लाना फैनि आयै नै जावैसोखौबो थिखांलाङासै फाथों बियो जौनि थाखायनो बिदि जादोंना बियो जौ गैया होननाय खोनानाय लोगो लोगो बिहुस जालायबाय सासेया जौनि फाग्ला सासेया थङालायानो बारा होनबायदि आरो आं बिजामादैखौ सासेया हिनजाव बुग्रा आरो हनै फामेयाबा माबायदि हौवाखौ मोनलायगोन दा फामेनि थाखायबो सिन्था जाबाय आं मालाबा फिसा हिनजावफोरनि खोथा साननानैनो गोसोखौनो बोरैबा मोनलायलाङो रायजोफोरखौलाय मोजाङै मोनजालांगोन ना लाङा साननानै आयै बारा सानबाय थानाङा दे नों बे सन्थलाया बिदिनो खासै होमबाबो फिसाफोरनि खोथाखौ लानानै बिमाफोरा साननाय फैयो आरो नों बिमा गदाय मालाय मा जाखो नोंसोरबोथ' आंनि असे फिसा बेनिखायनो सिन्था मोनलायलाङो आं आयै बारा साननाङा दे बारा सानबाय थाबा देहाया गाज्रि जागोन माथो खालामनो बिमा मानसि सानफ्लांबाय थायो आरो फाग्लायालाय ओंखारबाय ना माबाय औ ओंखारबाय फान्दाखौ बोखारनानै होबाय आं दे एसे मस्ला होदोंमोन आं आखलानो लाजाखाथाराना बेनाबो हिनजाव गदाय लालाय गोसो थोलाय लांलाय लाबोलाय खालामनायखौ खि आं मोजां मोनो बिजामादैखौ सासेखौ अनो सासेखौ अना होननानै मानसिफ्रा सानो सोर बिमायालाय मोजां मोननांगौ जाखोसै गावनि फिसाजोआ बिदि खालामजाबा देनां आंखौ जाय बुंदों बिजामादैखौ सासेखौ अनो सासेखौ अना बेफोरबायदि बुंग्रा मानसिफोरा देनां गाव गावनि फिसाजोफोरा बिदि जाजाबा माब्रै मोनगोन इसोरनि अननायाव जायाबाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय बिमाफोरा सहायनो हाया बेफोरबायदिखौ फिसाजोफोरखौ आलाय सिलाय खालामनाय नुबा उन्दैनिफ्रायनो मोनजादोंबाबो मोनलोङाखैबाबो बेसे मोजाङै फेदेरो फोलावो फिसा हिनजावफोरखौ उनावहाय गुबुननि न'आव लांबा आलाय सिलाय खालामनायखौ गाज्रि मोनोना बिमाफोरा नंगौथ' आरो आयै नों मोजांखौनो बुंदों ला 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 लु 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 ला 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 दिनै आं गोजौआव दिनै आं जोमैनि सायाव दिनै आं अख्राङाव दिनै आं बयनिबो गोजौआव ओमफ्राय बुहुमा आंनि आथिं सिङाव थांगासिनो दङ आं दाउ जाना अख्रां सायाव ला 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 लु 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 लु